मोनद' हारि सुतिया मरान मटक टाइ आहम कच राजबंशी आरो टि ट्राइबफोरा गोबां समनिफ्रायनो एसटि जानो थाखाय आसाम सरकारनाव खुद्रिबाय थादों। बे लेखायैनो आसाम सरकाराबो बिसिनि खुद्रिनायखौ गनायनानै लानानै 8 बार रेकमेन्डेसन हरदोंमोन। रेकमेन्डेसन होनानै आरजिआइनिसिम दैथायहरदोंमोन बिसिनि मेम'रेन्डामखौ। नाथाय आरजिआइआ बिसिनि माबाखौ बिजिरनानै नायनानै नुनो मोनबाय बिसोर मोनद' जनगोष्ठीया जायफोर एसटि बिदों बिसोरो एसटिनि क्राइटेरियायाव गोलैया आरो बिसोरो उन्नत आरो आर्थिक भावेबाबो इडुकेसन भावे जेरैबाबो बिसोर उन्नत। गतिके बियो रिटार्न खालामफिनदों, रिजेक्ट खालामनानै आसाम गभर्नमेन्टनो हरफिनदों। दा जोङो साननो गोनां जानानै फैदों दि आसाम सरकारा मिन्थिनानैबो बिसिना ट्राइबेल जानायनि क्राइटेरिया गैया, थेवब्लाबो आरो खेबसेबाव बिसोरखौ ट्राइबेल लिस्टआव थिसननो थाखाय फैगौ नभेम्बर 25 नभेम्बर 2025आव आसाम एसेम्ब्लियाव मोनसे बिल पास खालामनो थाखाय आखायाव लादों आरो बेखौ आरजिआइनि दैथायहरबावनो नाजादों। दा बेखौ जोङो ट्राइबेल जनगोष्ठीया जोंनि आसामनि 14 ट्राइबेल जनगोष्ठीया CC2I ट्राइबेल संघआ बेखौ एकदम अपोज खालामो। माब्लाबाबो जों बिसोरनो ट्राइबेल जाहोआ, जोंनि मोनथायखौ जों खहा होआ। जोंनि ट्राइबेल ब्लेकनि अधिकार, ट्राइबेल बर्गनि अधिकार 6 शिड्युलनि मोनथायफोरखौ जों खुनु पयथे खरब खालामनो होआ। जों ट्राइबेलफ्रा खौसेयै दं, खौसेयैनो होबथागोन। माब्लाबाबो जों बिसोरनि ट्राइबेल बिनायखौ गनायनो हाया बा गनाया। आच्छा, बिनि बागै नै जों मैयासो अनारेबल चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनो मोनसे मेम'रेन्डाम होदों कि जोंनि चिरां डिसिनि थ्रु बिसिनि बै जिथु बिल बेखौ केन्सेल खालामनो थाखाय खावलायनानै आरो लोगोसे जोङो हैदिननो मैयानो जोंनि लकेल MLA निर्मल कुमार ब्रह्मनोबो मोनसे मेम'रेन्डाम होदों जाहाथे बियो स्पिच लायो 25 तारिखआव जिथु जानांगौ गोनां दङ एसेम्ब्लियाव बाव स्पिच लायो आरो बिसिनि ट्राइबेलनि एगेन्स्टै फंनैसो बुङो बेखौ खावलायनानै जों होदों। आच्छा, जुदि बिथांमोननो बै मोनद' हारिनो जुदि गमामायैनो सरकारा बोरैबाफोर खालामनानै जुदि ट्राइबेलनि स्टेटासखौ होनो ओंखारोब्ला जों बाहाय माब्लाबाबो गनाया। जों ट्राइबेलफ्रा आसामनि ट्राइबेलफ्रा माब्लाबाबो जिरायनानै थाया। दरखार जायोबा जों राजा लामायाव ओंखारगोन, आन्दलन खालामगोन आरो जाथाराबा जोबथाराव जों अनारेबल हाइकर्टआवबो सुप्रिम कर्टआवबो चेलेन्ज खालामनो बाध्य जागोन। एसेनोसै, गोजोन्थों। दासिमथ' एसे मोजां रेसपन्सखौनो मोनदों जोङो। बिथांमोना हानायमानिखौ बेहाय सावरायनो नागिरदों एसेम्ब्लियाव आरो बिसोरा मोनसे LOPनि थ्रु थांनांगौ जायो होनदों। गावसोरनो बुंनो चान्स होयोना होआ, दा बिसोरनि LOPया जायखौ सायख'यो बे मथेसो बिसोरो बुंनो हागोन। खिन्थु चान्स मोनोबा बुंनो हागोन होननानै बिसोरो माबादों आरोखि, जोंनो खोथा होदों, रादाय होदों। जोंहा BTCआव बा BTRआव मोनसे जोंनि ट्राइबेल संघआ मोनसे क'अर्डिनेसन कमिटि दङ। बे क'अर्डिनेसन कमिटिनियानो बावैसो थांनाय मासाव जोङो चिफखौ लोगो हमदों। जोंनि बे ट्राइबेलनि दा जिथु माबा फैदों, प्रब्लेमफ्रा फैगासिनो दङ बै 6टा जनगोष्ठीनि एगेन्स्टै बिथाङा मा बुङो, जों चिफखौनो डाइरेक्ट लोगो हमदों। बिथाङा बाव एसेबां कमेन्ट्स होआखिसै। थारमाने जायखिजाया जोंनि मेम'रेन्डामखौल' जोंनि साबायखर बावनायनि मोनसे मेमेन्ट' ना मा होनो बेखौल' बियो माबादों, साइटेसना बेखौल' आजावदों। बेनिफ्राय बारा गोबां माबा समय मोनाखिसै बे जोंनो बेफोरबायदि माबाखौ होनो थाखाय। बेखिनि आरोखि जोंहा BTC दं।